खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 9 सेप्तेम्बर मंगलबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नोंथांनि साननाय बायदि खामानिफोरा जाफुंनाय नङा, गाज्रि सम। बृष राशि। फालांगि बिथिङाव गोबां मुलाम्फा जागोन, नखराव रांखावरि हेफाजाब होनो हागोन। मिथुन राशि। समाजनि बायदि मोजां हाबा मावनो खाबु मोनगोन, बयजोंबो अनसायजागोन। कर्क राशि। जिउआव बायदि जेंना जेंसि सोमजिनो हागौ, गाज्रि सान। सिंह राशि। गावनि आंगोजों गुबुननि सिगाङाव अपमान खालामजागोन, गोसोखौ गाज्रि मोनगोन। कन्या राशि। लोगोथिनि सोमोन्दोआ गोरा जागोन, अनलायनाया बांगोन। तुला राशि। नोंथाङा गोसो थोलायनायनि बान्दोआव गोग्लैगोन, गोसोआ उरां फारां जागोन। वृश्चिक राशि। सोरजोंबा दावराव दावसि जानो हागौ, सुथुर जालायना थागोन। धनु राशि। गोजान लामा दावबायनो गोनां जानो हागौ, देहाखौ जोबोरैनो मेंखांनाय मोनगोन। मकर राशि। थांखिसिम सहैनायाव गुबुननि थुलुंगा मोनगोन, गोसोखौ गोजोननाय मोनगोन। कुम्भ राशि। नोंथांनि जाफुंसारनायखौ गुबुना हिनजागोन, सांग्रां जानांगोन। मीन राशि। गोबावनिफ्रायनो लुगैना थानाय मुवाखौ मोनफुंगोन, गोसोआ खुसिजों साग्लोबसारगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।